लोगोफोर बे ग्राफ्टिंआ 5 सप्तानि उनाव साक्सेस जाबाय, जाफुंसारबाय बे ग्राफ्टिंआ कलमा। दा आं बेखौ बिफांनिफ्राय मादार प्लान्टनिफ्राय हास'बाय, आलादा खालामबाय। दा बेखौ साइक्लुमाव माखासे सान दोनथ'नोसै आङो। लोगोफोर बियो लिंग्रा जोलैनि बिफां, बियो मादार प्लान्टआ। दा आं बेयावनो जइन खालामबाय सिडलिं प्लान्टखौ। सप्ताबानि सिगाङावनो आं बेखौ खालामनाय जादोंमोन। दा दिनै आङो बेखौ मादार प्लान्टनिफ्राय आलगा खालामबाय। लोगोफोर ग्राफ्टिं खालामनायनि मुलाम्फायानो जाहैबाय बिफांनि फिथाइफोरा थाब थायो आरो जोबोद गाहायावनो थायो, बिनि थाखायनो ग्राफ्टिं खालामनाय जायो। लोगोफोर ग्राफ्टिंखौ बोरै खालामनाय जायो बा कलमखौ बोरै खालामनाय जायो आरो बे ग्राफ्टिं खालामनायाव मा मा आगजुनि गोनांथि जायो, नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुनो मोनगोन। नोंथांमोना जाय ग्राफ्टिंखौ खालामबा 100% साक्सेस जानायखौ मोननो हायो, बे फर्मुलाजोंनो आङो नोंथांमोननो ग्राफ्टिं खालामनानै देखायगोन बे भिडिअनि गेजेरजों। हेलो एभ्रिवान, नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव गोजोनै बरायनाय थाबाय। आरो दिनैनि बे भिडिअखौ इन्ट्रेस्ट मोनोबा जोबजासिम नायलांबानो जाबाय। बे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय। आरो दिनैसो चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। दाना फैदो लोगोफोर, ग्राफ्टिंखौ बोरै खालामनाय जायो नायनानै लादो। आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों ग्राफ्टिंखौ बोरै खालामनाय जायो आं नोंथांमोननो खालामनानै देखायनोसै। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। लोगोफोर ग्राफ्टिं एबा कलम खालामनो थाखाय गिबियावनो नांगोन बेगरनिफ्राय रज'नाय बिफां बा फुलि, थाइजौनि फुलि। जेनेबा दा थाइजौखौ खालामगोन नालाय थाइजौनि फुलि लादो। ओमफ्राय लोगोसे ग्राफ्टिं टेप नांगोन, लोगोसे बिनिफ्राय नांफागोन गोबौ दाहार गोनां जायखिया मोनसे ब्लेडबाबो जायो, गुबुन ब्लेड बायदि गुबुन दाहार गोनां आगजुबाबो जायो। बेफोर मोनथामसो आगजुखौ नांगौ। दा आं लोगोफोर अल टाइम मेंग'खौ ग्राफ्टिं खालामगोन। आङो दा सिडलिं प्लान्टखौ आङो अल टाइम मेंग'नि दालायाव खाथाबनानै दोनबाय, जाहाथे ग्राफ्टिं खालामनायाव मोजां जायो। आरो गोजौनिखौ खालामबाय हिसाबै आं गोजौनो खाथाबबाय। गाहायाव हा गुदिनिखौ खालामबा हा गुदियावनो दोनबानो जागौमोन सिडलिं प्लान्टनि माबाखौ, हाखौ। दा आङो अल टाइम मेंग'नि दालायाव जइन खालामसै, नायबानो जाबाय। आं बोरै खालामो मोजां नोजोर होनानै नायबानो जाबाय लोगोफोर। बयबो हायो लोगोफोर, बिराद इजि ग्राफ्टिं खालामनो। खिन्थु गुबुन टेकनिकजों खालामोबा एसे जायाबो जानो हागौ, साक्सेस जायाबो जानो हागौ। नाथाय बे टेकनिकजों खालामोबा जोबोद इजियैनो बे ग्राफ्टिंआ जायो आरो। नोंथांमोना बयबो खालामनो हागोन, खालामनानै नायबानो जाबाय। नोंथाङा अबाहायबा जेनेबा मोजां जोलै थाइजौनि बिफां नुदोंबा नोंथाङा बेयाव जइन खालामनानै नायबानो जाबाय। सप्ताब्रै गेजेरावनो अरजाबनायखौ नोंथांमोना नुनो हागोन। जेबो मेडिसिन होनाङा लोगोफोर, जास्ट नै बिदि हाबाय। बिनिफ्राय मोननैखौबो हानांगौ। बा नों बबे जोलैनि बिफांखौ लागोन, बे जोलैनि बिफां दालायखौबो बे नोंनि सिडलिं प्लान्टजों समानखौ लादो। बेनिफ्राय बेखौबो बेबायदिनो हालाबदो। ओमफ्राय मोननैखौबो ग्राफ्टिं टेपजों खाथाबबानो जाबाय आरो बे हालाबनाय जायगायाव। अब्लानो मोननैजों अरजाबो। जोबोद इजि लोगोफोर, नोंथांमोना बानायनानै नायनायबानो जाबाय। रावबो फेल जानाय नङा लोगोफोर। नोंथांमोना बेबायदि टेकनिकजों खालामोबा ग्राफ्टिंखौ बा कलमखौ बेबायदि टेकनिकजों खालामोबा रावबो फेल जानाय नङा। खेमसेनो साक्सेस जागोन नोंथांमोनहाबो बयबो। बेयाव जेबो मेडिसिन होनांगौनि दरखार गैया। जास्ट हालाबबाय, बेनिफ्राय मोननैजों खाजाबबाय, बेल' आरो। बेयाव जेबो मेडिसिन होनाङा। नायदो, आं बे ब्रान्चखौबो, मादार प्लान्टनि ब्रान्चखौबो आङो हालाबबाय। बेनिफ्राय दा मोननैजों खाजाबसै आङो। दा मोननैजों खाजाबसिगोन आङो।
गुबुन प्लास्टिकफोरजोंबो जायो लोगोफोर ग्राफ्टिं टेप गैयाबाबो, खिन्थु ग्राफ्टिं टेपजों साबसिन जायो आरो माने बियो जेसेबां बोयो एसेबां लावो नालाय, ओमफ्राय बोगथाबनानै खानो मोजां जायो आरो बेनि थाखायनो ग्राफ्टिं टेप बाहायोबा साबसिन जायो आरो। गुबुन प्लास्टिकफोरजोंबो खानो हायो, नाथाय खानायाव एसे मालाबा जलाबायनोबो नागिरो नालाय, बेनिखायनो ग्राफ्टिं टेपजोंबा एसे साबसिन मावनो। दा आं ग्राफ्टिं टेपजोंनो खाबाय। अनलाइन मोनो लोगोफोर ग्राफ्टिं टेपखौ सोरनोबा नांगौबा, अनलाइन एमाजन फ्लिपकार्टफ्रावनो मोनो, नोंथांमोना अनलाइनाव बायबानो जाबाय। आरो ग्राफ्टिं टेप गैयाबा मोजां प्लास्टिकफोरखौनो बोखावनानै खाबानो जायो आरो, माने टाइटल' खानांगौ नालाय, टाइट खानांगौ। बिनिफ्राय बार हाबनो नाङा, दै हाबनाङा आरो दै हाबोबा बार हाबोबा माने ग्राफ्टिंआ साक्सेस जायाबो जानो हागौ नोंथांनिया। दामानि ग्राफ्टिं टेपजों खायोबा एयार टाइट वाटार टाइट जाजोबो आरो, दैबो हाबा बारबो हाबा आरो ग्राफ्टिं टेपजों खायोबा, माने बे बोफ्लावनानै खाजायो नालाय, बिनि थाखायनो बोफ्लावबाबो बेयो जलाबाया बेबायदि प्लास्टिकआ। बेनि थाखायनो ग्राफ्टिं टेपजोंबा साबसिन साक्सेस जानायनि चान्स थायो आरो। आं दा बेबायदि खाबाय। दा बे जाबाय, आं खाखांबाय, दा मोननैजों खाजोब्बाय आङो। बेखौ जेलानाखि साक्सेस जायो अब्ला बे ब्रान्चखौ, मादार प्लान्टनि ब्रान्चखौ हाबाय, बेनिफ्राय सिडलिं प्लान्टखौ गोजौआव खानायनि गोजौआव हास'बाय, अब्लानो जाबाय आरो। जेलानाखि साक्सेस जायो अब्ला सप्ताब्रै सप्ताबानि उनाव आरो दालायखौ हास'दो, बेनिफ्राय बिजौखौ हास'दो सिडलिं प्लान्टखौ, ओमफ्राय सायख्लुमाव दोनदो आरो। ओमफ्राय सम सम सिडलिं प्लान्टनि हायाव दै लुनानै होनांगोन, बेगरनिफ्राय खिलिनाय बिफांनि गुदियाव। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों एसेबाबो मदद मोनबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामदो, आरो दिनैसो चेनेलाव फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय।